खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर प्राचीन मुगानि थाखानाय नियम बायदियै जों माबे मुवा बेसादखौ गुबुननो दान हरोब्ला बिमा माइनावआ न'निफ्राय ओंखारलाङो आं नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअआव गोजाम मुगानि आइ बिमा माइनावजों सोमोन्दो गोनां बाथ्राखौ मोनसे सल'नि गेजेरजों फोरमायलांगोन जुदि नोंथांमोना बेखौ खोनासंनो गोसोब्ला भिडिअखौ जोबजासिम खोनासंलांनो हागोन आरो खोनासंनो गोसो गैयाब्ला भिडिअखौ स्किप खालामनो हागोन बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिन्थिमोनगोन जे सासे आइजोआ गावनि न'नि मा मुवाखौ गुबुननो हरोब्ला बिमा माइनावआ न'निफ्राय थाङो बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोनाबो भिडिअखौ बाहायजाथाव मोनोब्ला जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर बेयो गोदो गोदायनि दापर जुगनि बाथ्रा दरसे जायगायाव साबित्री मुंनि सासे आइजो दंमोन बियो गावनि फिसाय आरो बिहाव बिखुनजोजों थायोमोन साबित्रीया सासे हौवाखौ सिबिग्रा आरो सैथोजों सोलिग्रा आइजोमोन बियो सानफ्रोमबो गावनि न' दुवारखौ साब सिखोन खालामबाय थायोमोन बियो जोबोर अनफावरि गोसोनि आइजोमोन बियो अरायबो गुबुनखौ हेफाजाब होनो मोजां मोनोमोन साबित्रीनि फिसाया सासे गलादारमोन बियो बेबायदिनो मुवा बेसादफोरखौ हाथायाव फानोमोन साबित्रीया गावनि फिसायखौ जोबोर मोजां मोनोमोन आरो सिबियोमोन बियो सानफ्रोमबो फुङाव सिखारनानै दुगैस्रां लोबस्रां खामानि मावस्रांनानै बिमा थुलुंसिखौ दै होयोमोन साबित्रीया रावनिबो दुखुखौ नायनानै थानो हायामोन बियो गासैखौबो जेरैबो बिथिङावनो मदद होनो नाजायोमोन अब्ला साबित्रीनि बेबायदि आखुखौ नुनानै सुबुंफोरा जोबोद बुंसोलायोमोन जे साबित्रीया सासे बिमा लक्ष्मीनि गुन थानाय आइजो बेनिखायनो बियो गावनि नखरखौ जोबोर मोजां सालायलांगासिनो दं होनना बेनि अनगायैबो साबित्रीया गावनि न'थिं जाय मदद नागिरना फैयो अब्ला रावखौबो खालि आखाइजों थांहोआमोन बियो गासैनोबो गावनि न'आव थानाय मुवा बेसादफोरखौ हरोमोन आरो जेब्ला सोरबा सुबुङा उखै हाबनानै बिसोरनि न'आव फैयो अब्ला साबित्रीया बेफोरबायदि सुबुंनो उदै बुंजासे ओंखाम जाहोहरोमोन जायनि थाखाय बै सुबुंफोरा साबित्रीखौ जोबोर बोर होनानै थाङोमोन बेफोरबायदि हाजार सनमान आरो बाख्नायजानाय मानसियावबो साबित्रीया एसेबो दुगानाय गैयामोन खालि बियो गासैखौबो हेफाजाब होनो मोजां मोनोमोन बेबायदिनो सानसेखालिनि बाथ्रा साबित्रीनि न' जिंनि सासे आइजोआ बिसोरनि न'आव फैयो अब्ला बै आइजोखौ नुनानै साबित्रीया बुङो हे बिनानाव फै जिरायफै दिनै नों जोंनि न'आव मा खौरां लानानै फैदों माबाफोर गोनांथि जादों नामा अब्ला बै आइजोआ बुङो हे साबित्री आब' दिनै जोंनि न'आव गोबां आलासिफोर फैदों बेनि थाखायनो बिसोरनो रुटि खालामनो थाखाय आं नोंनियाव रुटि नाग्रा बेलन आरो तावाखौसो लांनो फैथ'दोंमोन नों आंनो अननानै नोंसिनि न'नि बै बेसादफोरखौ हरोब्ला आं गोजोननाय मोनगौमोन जेब्ला खामानिया जोबो अब्ला आं थाबैनो बेखौ नोंनो होफैफिनगोन अब्ला साबित्रीया बुङो हे बिनानाव बेलाय मा गिदिर बाथ्रा जाखो आंनो दा बेफोरनि गोनांथि नंथ'आ नों जोंहानि रुटि नाग्रा आरो तावाखौ लांथ'नो हागोन बेनि उनाव साबित्रीया गावनि न'नि इसिंनिफ्राय रुटि नाग्रा आरो तावाखौ लायनानै बै आइजोनि आखायाव होफैयो अब्ला बै आइजोआ बुङो हे आब' आंनो बे बेसादफोरखौ हरनायनि थाखाय साबायखर थाबाय आं खामानि जोबखांबानो थाबै लाबोफिनगोन अब्ला साबित्रीया फिनो हे बिनानाव जेबो सिन्था खालामनांगौ गैया नों जेब्ला खामानिखौ फोजोबखाङो अब्ला होफैबानो जागोन बेनि उनाव बै आइजोआ साबित्रीनि न'निफ्राय बै मुवाफोरखौ लानानै थाङो दान्दिसे समनि उनावनो साबित्रीनि न'आव सासे आइजोआ फैबावो अब्ला बेखौ नुनानै साबित्रीया बुङो फै बिनानाव दिनै मा गोसो जाना जोंनिसिम फैखो मायबाफोर गोनांथि जादोंमोन नामा अब्ला बै आइजोआ बुङो हे साबित्री आब' जोंनि न'आ गाज्रा गुज्रा मुवा बेसादफोरजों आलाय सिलाय जानानै दं बैफोरखौ सिबस्रांनो थाखाय आं नोंसिनियाव हासिब गंसे लांनोसो फैदोंमोन मानोना जोंनाव हासिबानो गैया बेनिखायनो आं नोंसिनावनो लांनो फैथ'बाय नों गाज्रि मोनाब्ला आंनो नोंसिनि न'नि हासिबखौ हरथ'दो आं खामानि जोबखांबानो होफैफिनगोन अब्ला साबित्रीया बै आइजोखौ बुङो हे बिनानाव बेखौलाय मानो गाज्रि मोननो नों जोंनि न'नि हासिबखौ लांनो हागोन नों जेब्ला खामानिखौ फोजोबखाङो अब्ला होफैफिनबानो जाबाय बेबायदि बुंना साबित्रीया गावसोरनि न'नि हासिबखौ बै आइजोनो हरो अब्ला बै आइजोआ साबित्री मोननि हासिबखौ लानानै थाङो बेनि दान्दिसे समनि उनाव सासे आइजोआ साबित्री मोननि न'सिम फैबावो अब्ला बै आइजोखौ नुनानै साबित्रीया बुङो फै आब' जिरायफै दिनै मा खौरां लानानै जोंनिसिम फैनाय जाखो अब्ला बै आइजोआ साबित्रीखौ बुङो हे साबित्री बिनानाव आं खोनानो मोन्दों नों बयखौबो हेफाजाब होयो बेनिखायनो आं दिनै नोंनि न'सिम मदद नागिरनानै फैनाय जादों अब्ला साबित्रीया बुङो हे आब' नों जेबो साननो नाङा आं हानायखिनिखौ नोंनो मदद होगोन बुं नोंनो मा मददनि गोनांथि जादों अब्ला बै आइजोआ साबित्रीखौ बुङो
हे बिनानाव, दिनै जोंनि न'आव आंनि फिसाजोखौ नायनो फैगोन। बैयाव गाननो थाखाय आंहा मोनसेबो सना गैया आरो बेजों लोगोसे आंनि फिसाजोआ आलासि फैनायाव गाननो थाखायबो गांसेबो सारि गैया। बेखायनो आं नों बिनानावनाव मदद नागिरनानै फैदोंमोन। खालि सानसेनि थाखायल' नांथ'गौ। जेब्ला हौवा गोदान लागोनि आलासिया थाङो अब्लानो आं नोंनो सना आरो सारि मोननैखौबो होफैफिनगोन। अब्ला साबित्रिया बुङो, हे आब', नों जेबो सिन्था खालामनो नाङा। नोंनि फिसाजोआ आंनि बिनानाव बायदि। आं नोंनो सारि आरो सनाखौ हरगोन। जेब्ला खामानि जोबस्राङो अब्ला होफैफिनबानो जाबाय। बेबायदि बुंनानै साबित्रिया सना आरो सारिखौ बै आइजोनो हरो। बेनि उनाव बै आइजोआ खुसि जाना साबित्रिनि सना आरो सारिखौ लानानै थाङो। बेबायदिनो जेब्ला बेलासिनि सम जायो अब्ला सासे आइजोआ साबित्रिनि न'सिम फैयो। साबित्रिया बेखौ नुनानै बुङो, फै बिनानाव, जिरायफै। माथो खौरां लानानै जोंनिसिम फैनाय जाखो? अब्ला बै आइजोआ बुङो, हे साबित्रि आब', नों जोबोर अनसुलि। नों बयखौबो मदद होयो। बेखायनो आंबो नोंनि खाथियाव मदद नागिरना फैदों। हे आब', आंनि फिसाया उखैहाबनानै गाबगासिनो दङ। बिनो दौनो थाखाय गाइखेर गैया। बेनिखायनो आं नों आब'नियाव गाइखेरसो एसे बिनो फैदोंमोन। नों आब'आ आंनो एसे गाइखेर हरोब्ला मोजां जागौमोन। अब्ला साबित्रिया बुङो, आरे आगै, बेलाय माथो गिदिर बाथ्रा। नों जेबो साननो नाङा। र' आं लायना फैनि। बेबायदि बुंना साबित्रिया न' सिङाव हाबलाङो आरो गाइखेर गिलाससे लाबोना बै आइजोनो हरो। गाइखेरखौ मोननानै आइजोआ साबित्रिनि न'निफ्राय ओंखारलाङो। बेबायदिनो साबित्रिया गावनियाव जाय सुबुङा मदद नागिरनानै फैयो बै सुबुंफोरनो मदद होनानै जोबोर गोजोननाय मोनोमोन। बेनि उनाव जेब्ला मोनाबिलि जायो अब्ला साबित्रिनि फिसाया दखाननिफ्राय न'आव फैयो। फिसायखौ नुनानै साबित्रिया खुसि जायो आरो बिनो लोंनो थाखाय गिलाससे दै होना दुगैस्रांनो थाखाय गामसा सि जगार खालामना होयो। दुगैखांनायनि उनाव सानैबो मोनानि ओंखाम जाना उन्दुलाङो। जेब्ला फुंबिलि जायो अब्ला सानैबो सिखारो। जेब्ला बिसोर सानैबो सिखारो अब्ला बिसोरनि न'आव सासे हौवा मानसिया हाखु दाखु खारबोयो आरो साबित्रिनि हौवानो खिन्थाफैयो जे, हे आदा, सोरबा दिनै मोनायाव नोंनि दखाननि मुवा बेसादखौ खावनानै लांजोब्बाय। साबित्रिनि फिसाया बागदावखाङो आरो दुखुजों गावनि दखान फारसे खारनानै थाङो। जेब्ला दखानाव सौहैनानै नायहैयो अब्ला बियो नुनायसै जे सोरबा बिनि दखाननि गासै बेसादखौ खावनानै लांजोब्बाय। बियो जोबोर दुखु जानायसै आरो न' फारसे थांफिननायसै आरो गावनि बिसि साबित्रिनो गासै बाथ्राखौ खिन्थानायसै। जायखौ खोनाना साबित्रिया जोबोर दुखु जानानै बुंनायसै, नों जेबो सिन्था दाखालाम। जोंनि न'आव दाबो गोबां बुरजा फैसा आरो सना रुफा दंबावो जायजों आरोबाव दखानखौ सालायफिननो हागोन। बेबायदि बुंनानै साबित्रिया गावनि न' सिंनि फैसा आरो सना रुफा दोनग्रा जायगायाव थाङो। जेब्ला बियो बाक्सुखौ खेवना नायो अब्ला बियो नुनायसै जे बाक्सुआव थाइसेबो फैसा आरो मोनसेबो सना रुफा गैयामोन। साबित्रिया बेखौ नुनानै फिसायनि खाथियाव खारबोनानै बुङो, हे स्वामी, जोंनि न'आव थानाय थाखा फैसा आरो सना रुफाया गोमाजोब्बाय, गैया जाजोब्बाय। अब्ला साबित्रिनि हौवाया जोबोर रागा जोङो आरो साबित्रिखौ रागाजों बुङो, हे साबित्रि, थार बाथ्रा बुं। जोंनि न'नि थाखा फैसाया माबोरै जोबजोबखो? माबोरै गोमाजोबखो? अब्ला साबित्रिया बुङो, आं जेरावबो थाङाखैमोन, न'आवनो दंगासिनोमोन। नाथाय आं जेबो मोनदां मोनासै माबोरै बेबायदि जाखो। नों जेबो साननो नाङा, जों माबा मोनसे राहा नागिरनांगोन। अब्ला साबित्रिनि फिसाया बुङो, साबित्रि, नोंनि गुबुनखौ मदद होनाय आरो जायखौ मेखौ न'आव सोनायनि थाखायनो बेबायदि जाथाया जानानै थांबाय। नोंनि मूर्खनि खामानि मावनायनि थाखायनो आं दिनै बे दिनखौ नुनो मोनबाय। जानला मेनला समावबो नों जायनो मेनो मुवा बेसाद हरो, मालायखौ न'आव सोयो, जायनि थाखाय दिनै बे जाथाया जानानै थांबाय। रागा जोंनानै साबित्रिनि फिसाया साबित्रिखौ गोबां रायो आरो साबित्रिनि बिखुनजोआबो साबित्रिखौ बुङो, नों गामिनि जायखिजाया सुबुङा माल बिफैबानो साना हौवा मुवा बेसादखौ हरो। मैया नों सोर सोरनो मुवा बेसाद हरदोंमोन? बिसोरनि गेजेरावनो सोरबा जोंनि न'नि रां रुफाखौ खावनानै लांबाय। न'खरनि गासैबो साबित्रिखौ गाज्रि गाज्रि रावजों रायो आरो बुङो। अब्ला साबित्रिया फिसायखौ थांखिना बुङो, हे स्वामी, आं जोंनि लागोनि आब' चित्रानो आंनि सना जरासे गाननो थाखाय हरथ'नाय दङ। बेखौ फाननानै मोननाय रांजों नों बेफार खालामफिननो हागोन। र' आं लायनानै फैनि। बेबायदि बुंनानै साबित्रिया चित्राया हौवा गोदान लागोनि आलासि फैनायाव गानथ'नो लांनाय सनाखौ लायनो थाङो। नाथाय जेब्ला साबित्रिया बैसोरनाव थाङो अब्ला बिस्रा न'आव रावबो सासेबो मानसि गैयामोन। बिसोर गासिबो न'खौ गारनानै बहाबा थांजोब्बायमोन। साबित्रिया दुखु जानानै न'आव फैफिनो आरो गासै बाथ्राखौ फिसायनो खोन्थाफैयो। अब्ला साबित्रिनि फिसाया साबित्रिखौ रागा जोंनानै न'निफ्राय होखारहरो। अब्ला साबित्रिया फिसायखौ आर'ज खालामना बुङो, हे स्वामी,
आंहा नोंनि अनगा बे बुहुमाव रावबो गैया। आं नोंखौ नागारना बहा थांनो? अन्नानै आंखौ निमाहा हो। बेबायदि बुंनानै साबित्रिया हौवाखौ गाबै गाबै आरज खालामो। नाथाय साबित्रिनि हौवाया रागाजों साबित्रिखौ आखायाव हमना थफ्ला थफ्लि लाना लामायाव दोनहैयो आरो बुङो, नों जेब्लासिम आंनि गोमानाय थाखा फैसाखौ होफिननो हाया अब्लासिम आंनि न'आव आगान दाहो। अब्ला साबित्रिया मेगनाव मोदै लानानै थफ्ला थफ्लि लाना न'निफ्राय ओंखारलाङो। बेनि उनाव साबित्रिया गामि खाथिनि बिमा लक्ष्मीनि मन्दिराव हाबहैयो आरो बेयाव थांना बियो बिमा लक्ष्मीखौ बुङो, हे आइ बिमा, आं मा पाप मावदोंमोन जायनि थाखाय आं दिनै लामानि बिबायारि बायदि गिदिंनांगौ जाबाय? आं मा गोरोन्थि मावफ्लांखो? जेबो हमनोनो हानाय जायासै। आं आंनि हौवानि अनगा बोरै थांना थाबावनो हानो? आंथ' नोंखौ फुजा खालामनो नागाराखैमोन। नोंखौ जेब्लायबो गोसो गोथारै सिबियोमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय नों जोंनि नखरखौ नागारलांखो? आंनो फोरमायना हो आइ। आं मा दाय मावफ्लांखो जायनि थाखाय नों आंखौ गाज्रि मोनबाय? बेबायदि बुंना साबित्रिया मन्दिराव जिरायनानै साननो हमनायसै। आंनि हौवाया आंनि थाखायनो बेबायदि जेंनाजों भुगिनो गोनां जादों। अब्ला आं बे बुहुमाव थांना थानानै माथो लाब जाबावनो? थैनायानो साबसिन जागोन। बेबायदि सानना साबित्रिया गंसे गिथावना दैमानि सेराव बारसोमना थैनो होनना थाङो। बेयाव सौहैनानै साबित्रिया आइ बिमा लक्ष्मीखौ खुलुमहरनानै बुङो, हे आइ बिमा लक्ष्मी, आं मा दाय मावफ्लांखो जायनि थाखाय आं दिनै न'निफ्राय होखारहरजाबाय? आंनि फिसायनि अनगा आं थांना थानो हानाय नङा। बेनिखायनो आं दिनै आंनि जिउखौ फोजोबनानै लानोसै। आं नों आइ बिमानि माबाफोर दाय गोरोन्थि मावफ्लांदोंब्ला बेखौ निमाहा होबानो जाबाय। जेब्ला साबित्रिया बेबायदि होननानै बुङो, थिग बे समावनो दै सिंनिफ्राय साबित्रिया मोनसे जोंथि महर नुखाङो। लासै लासै बै जोंथि महरनिफ्राय आइ बिमा माइनावआ साबित्रिजों नुजाथियो। साबित्रिया बेखौ नुनानै गोमोहाबो आरो खुसि जानानै बुङो, हे आइ बिमा माइनाव, आं मा गोरोन्थि खालामफ्लांखो जायनि थाखाय नों आंखौ गाज्रि मोनदों? अब्ला आइ बिमा माइनावआ बुङो, हे साबित्रि, नों मानो पाप खामानि मावनो नागिरदों? मानसिया माब्लाबाबो गावखौ फोथैना लानो नाङा। जेसेबांखि गिदिर जेंनायानो जाया मानो, गावखौ फोथैना लानाय आरो मालायखौ थैनो थाखाय उत्साह होनाय, बे मोननैबो जोबोर गिदिर पाप। बे पापनिफ्राय मुक्ति मोननो थाखाय नों नरक लकनि गोब्राब गोब्राब साजाजों जुजिनो गोनां जागोन। नोंनो इसोरा जाय सोलेरखौ दान होदों बै सोलेरखौ नों नस्थ' खालामना लानो नाङा। अब्ला साबित्रिया बुङो, हे आइ बिमा, आं जोबोर दुखु। आंनि हौवाया आंखौ न'निफ्राय होखारहरबाय। आंनि थाखायनो आंनि न'नि गासै मुवा बेसादा गोमाजोब्बाय। बेखायनो आंनि हौवाया आंखौ एंगारबाय। नाथाय आं आंनि हौवाखौ गारनानै थांना थानो हाया। अब्ला बिमा लक्ष्मीया बुङो, हे साबित्रि, आं गासैखौबो मिथिगौ आरो बेखौबो मिथिगौ नोंनि हौवाया नोंखौ मानो एंगारदों। बेयो नोंनिनो गोरोन्थिनि थाखाय जादों। नों मिन्थियैयाव सानसेयावनो ओरैबायदि बेसादखौ गुबुननो दान हरदोंमोन जायनि थाखाय आं नोंनि न'खौ गारना थांनो गोनां जादोंमोन। जाय आइजोफोरा बेफोर बेसादखौ गुबुननो हरो बेबायदि न'खराव आं थाया। आं बैफोर मुवा बेसादजोंनो न' गारना थांफानो गोनां जायो। अब्ला साबित्रिया बुङो, हे आइ बिमा, नोंनो बुंदो आं मा बेसादखौ गुबुननो हरफ्लांखो? अब्ला बिमा लक्ष्मीया बुङो, हे फिसा खोनासं, आं बैफोर मुवा बेसादखौ खिन्थानोसै जायखौ आइजोफोरा माब्लाबाबो गुबुननो दान हरनो नाङा। साबित्रि, नोंनि गिबि गोरोन्थिया नों न'नि रटि सावग्रा तावा आरो रटि नाग्रा बेसादखौ गुबुननो हरदोंमोन जायखौ आइजोफ्रा माब्लाबाबो गुबुननो हरनो नाङा। नैथि गोरोन्थिया जादों नों नोंनि हासिबखौ गुबुना बिफैनायाव हरदों जाय बेसादखौ आं बयनिख्रुइबो साबसिन मोजां मोनो। थामथियाव नों नोंनि गानग्रा जि आरो खोमानि गानग्रा खेराखौबो गुबुननो हरदों। ब्रैथियाव नों बेलासि समाव सासे आइजोआ गाइखेर बिनो फैनायाव बै गाइखेरखौबो नोङो दान हरदों। साबित्रि, आइजोफोरा बेलासि मोनाहांनाय समाव माब्लाबाबो गुबुननो गुफुर मुवा बेसाद हरनो हामा जायखौ नों मिथियैयाव गुबुननो हरदोंमोन। नोंनि बैफोर गोरोन्थिनि थाखायनो आं नोंसोरनि न'निफ्राय बैफोर मुवा बेसादजों थांफानो गोनां जादों जायनि थाखाय नोंनि हौवानि दखाननि मुवा बेसादफोराबो गोमाजोबदों। गोसोआव लाखि, न'नि हासिबखौ जेब्लायबो दोनखुमाना दोननांगौ। हासिबखौ गुबुन बाहेरा मानसिफोरा नुनाय जायगायाव दोननो नाङा। हासिबा मोनसे गोथार बेसाद। बेखौ आथिंजों गानोबो नाङा। हे साबित्रि, बेफोरनो आंखौ नोंनि न'निफ्राय थांहोदों। नों दिनैनिफ्राय गुबुननो बेबायदि बेसादखौ दाहर। अब्ला साबित्रिया बुङो, हे आइ बिमा, आंखौ निमाहा हो। आं मिथियैयाव बेफोरबायदि खामानि मावफ्लांबाय। अब्ला बिमा लक्ष्मीया बुङो, हे साबित्रि, नों नोंनि गोरोन्थिखौ मोनदां हाबाय जेब्ला आं नोंखौ निमाहा होबाय आरो आं नोंसोरनि गासै धोन सम्पतिखौ हरफिनजोबगोन। नों न'आव थांफिनदो। बेबायदि बुंनानै बिमा माइनावआ बे जायगानिफ्राय गोमोरलांनायसै।
बिमा माइनावआ थांखांनायनि उनाव साबित्रिया न'सिम थांफिननो आगान सुरो। अब्ला साबित्रिनि फिसाया साबित्रिखौ नागिरना बेसिम फैयो आरो साबित्रिखौ गोबानानै बुङो, आंखौ निमाहा हो साबित्रि, आं आंनि दखाननि गासै मुवा बेसादखौ मोनफिनबाय आरो जाय सुबुङा जोंनि न'नि रां रुफाखौ लांदोंमोन बैसोर होफैफिनजोब्बाय। अब्ला साबित्रिया फिसायनो बिमा लक्ष्मीया गावजों नुजानाय बाथ्राखौ फोरमायो आरो गावनि गोरोन्थिखौ खनसे निमाहा बिबावो। बै दिननिफ्रायनो साबित्रिया बैफोरबायदि मुवा बेसादखौ गुबुननो दान हरनायखौ नागारो। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गियान मोननो हाबाय जानांगौ। जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिसोरनि थाखाय साबायखर बावहरनाय थाबाय। लोगोसे नोंथांमोना बेबायदि भिडिअनि नटिफिकेसन मोननो थाखाय बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। लोगोसे नोंनि गासै लोगोफोरनो शेयार खालामलायब्लानो जाबाय।